दिनै बिपिएफआबो सरकार दानानै गाव साननो नाङा जे बिथांमोना जे फुरा हिर' जाबाय जों गोसो बायदि खालामगोन दिनै बिपिएफनि माखासे वार्कार्सफ्रा दिनै बाज्ल' रंजानो जानो हागौ बाज्ल' रंजानो आफाफोर लाब गैया सिदा खोथा एबार खेत्र इउपिपिएलआथ' थांबाय जोबखाबाय बिपिएफआबो गेट रेडि होनखायो आं नेक्स्टआव कारण बिपिएफखौ ओरैबायदि टर्चार खालामगोन जे बिपिएफआ सरकारखौनो दानो हानाय नङा स्पस्ट खोथा कारण बिसोरना पुलिस दं निरापत्ता दं दिनै वेस्ट बेंगल बायदिखौ दिनै मा खालाम टिएमसिखौ बुख्रुब माबायदि खालामनानै बेसेबां मोनसे बिसोरनाव मा दंमोनलाय निउट्रेल फोर्स पार्सनेल होम पावार दंबावोमोन नङा होमबा टिएमसिनाव जेनेबा ममता बेनार्जिया दुरन्त लिडार बेबायदिखौनो दिनै सेस खालामदोंब्ला होमबा हेमन्त बिश्व शर्माया नाय नों नेक्स्टआव मा खालामगोन बिपिएफखौबो गतिके मन' जाग्लाबगोन बेबो बे स्पस्ट खोथा इउपिएलखौबो जेरखम खालामो बेखौबो खालामगोन ओंखायनो गतिके बे टाइम थासेयावनो आंनि मथ'बा मोनसे मिला मिसा खालामोब्ला बिटिसिखौ मोनसे स्ट्रंलि मोनसे पजिसन गोनां खालामनो हायो आरो दा बेफोरनो गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे निउस आरोखि ना मोनसे खौरां माने जोंहा सिगांनि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा माने इउपिपिएलनि सोमोन्दैबो बुंदों नांगालनि सोमोन्दैबो बुंदों आरोखि ना बिपिएफनि सोमोन्दैबो माने इउपिपिएलआ थांनाय एमएलए इलेक्सनाव मानो इसेबां गाज्रि जेननो गोनां जाखो बा मानो जेनखो इसेबां सरकार थासेयाव बा सरकार इसेबां मुजुबर सरकार थासेयावबो मानो इसेबां गाज्रि जेनखो ना मेसिननि प्रब्लेम दङ बेखौ बिथाङा माने गुवारै फोरमायना होदों आरोखि ना दा जेरखम जेनदों इउपिपिएलआ गाज्रि जिर' जानानै फैदों आरोखि ना दा बेबायदिनो जेनगोन होननानै जोंहा रन्जय कुमार ब्रह्मआ बिपिएफनि सायाव गोबां खोथा बुंदों आरोखि ना दा हाग्रामा सारखौ प्रमद बर' सारखौ मा बुंदों बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन माने बिथाङा बुंदों आरोखि ना दा सेरखम इउपिपिएलआ जिर' जादों बेनिफ्राय गाज्रिसिन माने नांगालखौ आरोखि ना बिजेपि सरकार बा आसाम सरकारा गाज्रि अबस्थासिम खालामनो हागौ बा खालामगोन बे बाथ्राखौ बुंथिदों आरोखि ना बिथाङा दा आङो फुल आपडेटखौ होगासिनो दङ नोंथांमोना मा बुंदों खोनासंनानै लादो पार्टी आफादगिरि हिसाबै आं दिनै बुंनो सानदों आंबो मोनसे लाजिनाय मोनदों कारेन्ट सरकार सालायनाया इउपिपिएलआ जेनबाय खिन्थु एथ' थाखा फैसा थासेयाव गिदिर पार्टी हिसाबै बिटिसिआव बुंनो थाङोबाथ' नों नङा होमबा बिपिएफजों समब्रा समब्रायानो दिनै बिपिएफआ मारै जेनेबा हला हल 11टा 12टा एमएलए लाबोनो हाखो दिनै मारै बिटिसिआव सातसेबो एमएलए देरहाहोनो हादों बिनि गुबै जाहोनखौ आं बुंनो थांगासिनो दङ बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे आदा प्रमदआ बुजाबुजि दंमारो नामा जे गावसिनि इउपिपिएलनि पार्टीनि प्रेसिडेन्टफ्रा मोनथिया नामा आदा प्रमदखौ बा आदा प्रमदखौ मोनथिया नामा जे एमएलए कारेन्ट जानायफ्रा जे इउपिपिएलआव जेराव 7 जन एमएलए थानायफ्रा मानो सासेबो देरहाहोनो हायाखै डेट मिन्स अलरेडि बेयो हेमन्त बिश्व शर्माजोंबो सावरायदों खोमा हेमन्त बिश्व शर्मा बेखौ बुंदों नोङो एलायन्स जानांला नोंनो आं बस्ता थाखा हरगोन बे बाथ्राबो जानो हागौ खिन्थु नोंथांखौ जे मोनथिनाय नङा जे आं थाखा हरनायखौ खारन नोंथाङा मोनसेल' खामानि मावना हो खुनु पार्टीजों एलायन्स जानाङा नङा होमबा बे खेत्रआव जायाखै बिथाङा खारन मोनसे खोथाखौ साननानै नाय दिनै मानो थाखाय बेबायदि गाज्रि जानो थासारिया जुदि बेबायदिया आं सानदों बे आंनि पार्सनेल बेक्तिगत आंहा मोनसे डाउट दं आरोखि बिजेपिजों बे नट आउट बिजेपिखौ सापर्ट आखै खिन्थु हेमन्तनि बे गाज्रि जेनेबा एसे एनै हेमन्तजों डिबेट खालामदों आंबो नुदों अपेन खालामाखैबा हेमन्तखौ एसे जावदों थारमाने बे मोनसे पाब्लिकआव ड्रामासो नामा बे बाथ्राखौ बुंदों दिनै आं मोनसे खोथायाव सेथि नाम्बाराव डाउट मानो थादों आदा प्रमदखौ गाज्रि मोननाङा बिथाङा जुदि गमामायैनो जुदि सानदोंमोनब्ला बिथाङा जुदि आंहा मोनसे देरहानांगौ होननानै मोनसे बे जुदि गोसोआव दंमोनब्ला दिनै मानो कंग्रेसजों एलायन्स खालामाखै बे सापज खोथा दिनै कंग्रेसजों जुदि एलायन्स खालामा परबद्र 100% देरहायो कंग्रेसनो हगारबा बे देरहाबावगौमोन कंग्रेसआ इउपिपिएलआ 100% नोंनि बावखुंग्रियाव देरहायोमोन कंग्रेसजों एलायन्स जानाय लोगो लोगो ओमफ्राय नोङो माबायावबो देरहायोमोन गसाइगाव कनस्टिटुवेन्सियावबो देरहायोमोन कंग्रेसजों एलायन्स जानाय लोगो दतमायावबो देरहायोमोन कंग्रेसजों एलायन्स बिथाङा मानो जायाखै डेट मिन्स बिथाङा अलरेडि आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माजों बे थाखा फैसा बुजाबुजि सिङाव जादों बेखौ 100% आं निश्चितबाय बेखौ मिथिगौ बेबायदि सानदों आं गृह बिश्वास आंहा मोनसे डाउट दं आरोखि बेखौ बयबो माखासे इउपिपिएलनि वार्कार्सफोरा आं नाम खारलाया जुदु मुदुफ्राबो बुंदों खारन मोनसे खोथायाव डाउटआ मानि थाखाय क्लियारलि आं स्टेटमेन्ट होनो सानदों बिथाङा मानो एलायन्स जायाखै हारसिङै बियो मोनसे एथ' फिसा पार्टी जानानै जे एखेबारे फुरा अल आसामाव गेलेनो साननो बायदि 22-23टा केन्डिडेट मानि थाखाय एखे बेलेग बेयाव डाउट दंना गैया नोंथांमोनखौ साननानैलाय गतिके आंहा बेयाव मोनसे 100% जेननायनि खारना बेनो आरो दिनै साननो थाङोब्ला दिनै इउपिपिएलआ एथ' गाज्रि जे जेनबाय बेखौ आं मालाबा कल्पना खालामाखैमोन जे 2-3खौथ' खमसे खम देरहानांगौमोन रुलिं सरकार 5 बोसोर सालायबाय थाखा फैसा थाबाय आरो लोगोसे नोङो माखासे बेबायदि खेत्रआव बे आरोखि आरो सेथि ओमफ्राय 3थि नाम्बाराव नै बाथ्राखौ आं भबिष्यतबाणी होलांगोन दिनै बिपिएफआबो सरकार दानानै गाव साननो नाङा जे बिथांमोना जे फुरा हिर' जाबाय जों गोसो बायदि खालामगोन दिनै बिपिएफनि माखासे वार्कार्सफ्रा दिनै बाज्ल' रंजानो जानो हागौ
बाजु रंजानो आफाफोर लाब गैया सिदा खोथा मानो लाब गैया खारन 100 क्रस जानाय हारसिङै सिंगेल मार्जिन फैनाय माने डेट मिन्स मा जास्ट बिपिएफ खौ गाज्रि मोनफ्लागोन होननानै सासे केबिनेट मिनिस्टारथिं नोंसोर लाबाला लाबाथा स्पष्ट खोथा खारन गाज्रि मोनगोन होनना बे बाथ्राखौ खिन्थु मानो होनना बुङोबा जेखिनि फेसिलिटि मोननांगौ बेखिनिल' मोनसिगोन इयारलि जा बिटिसिआव फान्ड फैयो सेन्ट्रेलनिफ्राय हरनाय बेखौ जोंनाथ' नोङो जिहेतु फार्स्टआव नों स्टेटआवसो हाबो स्टेटनिफ्रायसो जोंनाव फैयो नालाय बिटिसिआव दा बे खेत्र'यै बेखिनिखौल' सोलिनो मोनगोन एक्सेस फैसा बिनो हाला डिमान्ड खालामनो हानाय नंला बेखौ अलरेडि बिपिएफनि वार्कार्सफ्रा मोजां मेन्टेलिटि खर' गोनांफ्रा जारफोरे मोनथिखाजो केपचार खालामनानै मोजां मानसिफ्राबो होनदों जिहेतु बिपिएफआ एबार मोजां मावनो हानाय नंला बाथ्रा बेबो सैथो खारन मार्जिननि बारा देरहाबाय नङा होमबा बिजेपि सरकारा बे मोनसे थामथियाव थांबाय आरो ब्रैथि खेबनि थाखाय नै बाथ्राखौ बुंनो सानदां जे आहा मोनसे साननाय दंबावो जे हाग्रामा महिलारि आदाया बेखौ साबधान जादों भबिष्यत बानि आं दिनै होनानै गालांगोन दे नोंथांनि सिङाव एबार खेत्र इउपिपिएलआथ' थांबाय जोबखाबाय बिपिएफआबो गेट रेडि होनखायो आं नेक्स्टआव खारन बिपिएफखौ ओरैबायदि टर्चार खालामगोन दि बिपिएफआ सरकारखौनो दानो हानाय नङा स्पष्ट खोथा खारन बिसोरना पुलिस दं निरापत्ता दं दिनै वेस्ट बेंगल बायदिखौ दिनै मा खालाम टिएमसिखौ बुख्रुब माबायदि खालामनानै बेसेबां मोनसे बिसोरनाव मा दंमोनलाय निउट्रेल फोर्स पार्सनेल हम पावार दंबावोमोन नङा होमबा टिएमसिनाव जेनेबा ममता बेनार्जिया दुरन्त लिडार बेबायदिखौनो दिनै सेस खालामदोंब्ला होमबा हेमन्त बिश्व शर्माया नाय नों नेक्स्टआव मा खालामगोन बिपिएफखौबो गतिके मन' जाग्लाबगोन बेबो बे स्पष्ट खोथा इउपिएलखौबो जेरखम खालामो बेखौबो खालामगोन ओंखायनो गतिके बे टाइम थासेयावनो आंनि मन्थ'बा मोनसे मिला मिसा खालामोब्ला बिटिसिखौ मोनसे स्ट्रंलि मोनसे पजिसन गोनां खालामनो हायो आरो दा बेफोरनो आरो बाथ्राया बुंनांगौ खार'ना आंहा सोरबा बेसिकेलि आंनि जे स्टेटमेन्ट नोंथांमोना बुजिनो हादों सोरबा इउपिएल बिपिएफनि मानसि नङा आङो स्ट्रंलि बे बाथ्राखौ आं बुंनो हागौ जे रायजो राजाफ्राबो आं जा स्टेटमेन्ट बेखौ मिथिगौ ना बिराद 99% एक्सेप्ट खालामना लायो खारन आं बारा जालि जिनिसखौ मोजां मोना आरो जालि टाइपखौ आं मोजां मोना बे हिसाबै आं बे बाथ्राखौल' बुंगोन ओंखायनो जोंनि माखासे रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्राबो मोजां स्ट्रं केन्डिडेट नेताफोरखौ दैथायहरनांगौ बाथ्राखौ बुंदों दिनै आंनि खोथाया नाय आं जेनेबा आं सानदोंमोन दाख्लैनि थासारियाव जेनोब्लाबो मोनसे पजिसन गोनां जेनगोन सानदोंमोन आङो खिन्थु आंबो गाज्रि जेनदों बेखौ आं मोनथिगोन आरो फुरा दाख्लैनि इलेक्सनावथ' 100% फुरा बुवाजोब खारन मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो मानो थाखाय बुवा होननानै बुङोब्ला बोरै बुंनो हायो जेनेबा आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे मोनसेखौसो प्रेडिक्सन होनो हागौ भबिष्यतबाणी मोनसेया जाफ्लांबायनो हागौ गौरब गगैखौ बियो पौने 10,000 बिथांखौ जेनगोन नों बिथाङा 9,800 ना 900 भराव जेनबायबो सेथि नाम्बारा बे थांबाय आरो नैथि नाम्बाराव प्रेडिक्सन होबावदों बे आं गेलेनाय कनस्टिटिउन्सियाव जे बिपिएफ पार्टिया सिउलि महिलार खमसे खम 40,000 खासायाव देरहागोनबाय बेयावबो जाबाय बे प्रेडिक्सन भबिष्यत बनायनाया थामथियाव बे जोंनि बिजेपिया हारसिङै सिंगेल लार्जेस्ट पार्टि जागोन 100था लाबोगोन खासाखौ लाबोबाय डेट मिन्स फुरा बुवा बे एबिएमआव फुरा 2 नाम्बार जानानै दङ गतिके ओंखायनो बांद्राय रंजानो नाङा आरोखि ओंखायनो आं मोनसेल' बाथ्रा गुरै खावलायगोन बेखौ लानानैथ' सान्थि दाजा खारन जोंहा मोनसे ओरैबायदि थासारि फैगासिनो दङ नेक्स्टआव बिटिसिआव जुदि मोननै पार्टिजों मोनसे गोदान पार्टि पलिटिकेल पार्टिया जुदि मोजाङै स्ट्रं कम्बाइन जानानै खालामलायाब्ला खिन्थु आं होनदों बिपिएफआबो खिन्थु फैबाय थानायाव एथ' रंजानो लाब गैया फुरा 100% निश्चित जागलाबगोन आरोखि आरो गासिबो काउन्सिलखौ जाजोब्बाय जोंनिल'सै आरोखि बेनो आरोखि बेखिनि